मा बुंगोन दायो बनानै जि मेथाइ जोबोद माने भाइरेल जागासिनो दङ, अरिजिनेला मा आरो दानिया मा नोंथांनि बायदिब्ला? थाफ्लि बना जौ लोंनाय बे मेथाइखौ लानानै दा ससियेल मिडियायाव मोनसे कन्ट्रभारसि सोलिबाय थादों। बे मेथाइखौ जोंनि कालायगावनिनो बिमला बर' आरो धिरेस्वर बर' नार्जि बिथांमोननि दैदेननायाव सिगांनो रोजाबनानै दिहुनखांबायमोन। बिथांमोना खोब बिदि प्रफेसनेल हिसाबै दिहुनाखैमोन। मोनसे डकुमेन्टेसन, जिहेतु खुगा मेथाइजों जोंनि जारिमिनखौ फोरमायनो हायो बा लिरखानाय जारिमिन गैयामोन जिहेतु बै समाव, बेखायनो खुगा खुगा सोलिबोनाय बे मेथाइफोरखौ खुगा मेथाइजों फोरमायबोनाय जायो। दा बेखौनो जोंनि सासे बर' हारिनिनो रोजाबगिरि आनाया ब्रह्म होननाय सासे बिथाङा रोजाबदों मोनसे मडार्नाइज मिउजिक होनानै। दा बेखौ जोङो साबजानाय मोनाखै, बा आं हिसाबैबो साबजानाय मोनाखै, बा बर' रायजो हिसाबैबो साबजानाय मोनाखै। दा जुदि जोङो गोजामखौ नेवसिनानै गोदानखौ जों जुदि बेबायदि गोजामजों गोदानजों मिक्स खालामनानै जुदि जों गोजामनि अस्तित्वखौ खोमानानै लायोबा जोंनि गोजाम जिथु हारिमु, जोंनि राव हारिमु थुनलाइ बे गोमालांगोन। दा बेखायनो गोजामखौ गोजाम बायदिनो दोननांगौ आरो गोदानखौहाय गोदाननि लामाजोंहाय लांनांगौ। नोंथांनि बादिब्ला जिहेथु आनाया ब्रह्म आरो बिमला बर' रोजाबनाय जिथु गोरबोनि देंखो, बेयो बबेयाव नुनो मोनो? दा गोरबोनि देंखो होनना बुङोब्ला जोङो जोंनि देहा, जोंनि हारा, जोंनि मोदोमाव हाबो होनना बुङोब्ला जिहेथु गोजामजों सोमोन्दो थानाय मेथाइ बिमला बर' रोजाबनाय बे मेथाइयाव जोङो मोननो हायो। बे मेथाइखौ खोनासङोब्लानो जोंनि थै मोदोमाहाय माने मोनसे गोजोन होनाय मोनसे जोङो थासारियाव जोङो खोनानानै मोननो हायो। दा बिथांनि आनानिया ब्रह्मनि जा मेथाइ रोजाबनाय बेवहाय जोङो बेबायदि जेबो मोन्दांथि मोनदाङा। रोजाबनांगौ नाङा बेनि बेलायाव नोंथांनि बादिब्ला मा जागोन? बिथाङा रोजाबनो मोनब्ला सिगां रोजाबगिरि बिमला बर' बा धिरेस्वर बर' नार्जारि सार बिथांमोननियाव एसे कनसार्न लाजायोमोन बा एसे रायलायजायोमोन। आं बिनि सायावहाय मोनसे मिउजिक भिडिअ दिहुननो सानदों, नोंथांमोना आंनो माबाफोर पारमिसन होगोन नामा बा आं दिहुननो हागोन नामा, बेबायदि मोनसे सोंस्लुनाय बा रायज्लायनायनि गेजेरजों बिथाङा दिहुननो हागौमोन। दा बिथाङा थोंजों रायलायालासे खुगा मेथाइयाव बयहाबो मोन्थाय दं होननानै बिथाङा गाव थोंजोङैनो दिहुनबाय। दा बेखौहाय बयबो बर' हारिनि हारिमु अनसायगिरि मोजां मोनगिरि बिथांमोनाहाय मोजां मोनाखै। आं बेखौ नुनो मोननाय जादों ससियेल मिडियानि गेजेरजों। नोंथांनि बायदिब्ला? आंनि बायदिब्ला बिथाङा दायो मा जाहोनाव बा मानि थाखाय बिदि सोङा हवा बे हाबाखौ मावदों बेखौ क्लियारिफिकेसन होनांगौ आरो बर' हारिनाव निमाहा बिनांगौ।